बर' माहारि फरायसा आफादा जोंनि मानगोनां मेघालयानि चिफ मिनिस्टार कर्नेल संमा बिथांनि जि रेसिडेन्स तुरायाव जों सफैनो हादों आरो बिनि गेजेरजों जों गांसे मेम'रेन्डाम गथायदों जे बिथांखौ जोङो रिक्वेस्ट खालामदों जिहेतु जोंहा बर' रावा 8 शेड्यूलाव हाबबाय आरो बे रावखौ 2003नि जितु बड' एकर्ड BTC सुक्ति जोंनि मानगोनां BLTनि दैदेनगिरि आरो भारत सरकार आसाम सरकारजों जानानै जिहेतु बे बर' रावखौ जों मोननो हाबाय आरो जोङो 8 शेड्यूलाव मोननाय लोगो लोगो सारा आसामावनो जोंहा दिनै बर' रावा इउनिभारसिटिसिम मोनसे डिपार्टमेन्ट हिसाबै जों थिसन जानायखौ मोननो हादों। दा थिग बिदिनो बिथांखौ जों खावलायदों जिहेतु जोंहा मेघालयआवहाय मोनसे मोजां इउनिभारसिटि नेहु इउनिभारसिटिया दङ बेवहायबो बर' रावखौ एबा बर' साबजेक्टखौ माने एस ए मेजर साबजेक्ट हिसाबै नेहुआव थिसननांगौ बेखौ बिथांनिसिम जों मेम'रेन्डामनि गेजेरजों खावलायदों आरो बिथाङा जोबोद मोजां मोनसे रेसपन्स होदों दे बिथाङा जोंनि बर' रावखौ गावसिनि गार' रावजों एखे मोनसेयानोमोन आरो बर' रावखौ 8 शेड्यूलाव हाबनाय लोगो लोगो बिथाङा जोबोद गोजोननाय एबा गौरव मोनदों आरो बिथाङा बुंदों दे बे बर' रावखौ निस्सय नेहुआव थिसननायाव गावजों हेल्प खालामगोन आरो बिथाङा लुबैदोंमोन दे जोंनि बर'नि आफादनि दैदेनगिरिफोरखौ बै समावनो फैनानै बिथांखौ बेनि खामानिखौ मावजानायखौ लुबैदोंमोन नाथाय बै समाव जोंनि बर'नि आफादफोर एबा दैदेनगिरिफ्रा सफैनो हायाखै। जोंहा दिनै बर' माहारि फरायसा आफादा सफैनानै गावखौ दि रिमाइन्ड खालामदों गावखौ रिक्वेस्ट खालामदों बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समाव बर'फोरनि राव हारिमु जौगानायाव सहाय खालामनो थाखाय बिथाङा जोंनिसिम मोनसे खोथा होदों आरो फैबाय थानाय समावबो नेहुआव बर' रावखौ एस ए मेजर साबजेक्ट हिसाबै बर' साबजेक्ट हिसाबै थिसननायाव गाव मदद होगोन आरो जेब्लायबो हेल्प खालामगोन होननानै बिथाङा जोंनिसिम मोनसे खोथा होदों।